So hello लोगोफोर आंनि भिडिअ गासैखौबो बरायनानै थाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आं दिनै मोननै टपिकखौ लाना फैदों आरोना भिडिअखौ जोबजासिम नायदो भिडिअखौ दिनै माने आदा जेम्स माने गोथार जुलि जानानै थांबाय आरोना बिथांनि आदा जेम्ससिम कंग्रेचुलेसन आरो बाजैनिसिम कंग्रेचुलेसन उनाव कमेन्टआव बुंबाय थाबायना बाजैखौ देखाय नोंथांमोना दा आदा जेम्स मा फिननाय होगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनांला नैबे आदा जेम्सनिखौ सासे डक्टरेट मानसिखौ लानानै जोंनि बर' समाजनि गेजेराव ओरैबायदि फेसबुकआव चर्चा खालामदों जेम्सआ मानो मोखां देखायनो हायाखै आरो आं मानो मोखां देखायनो सासे डक्टरेट नंगौ नङा आं बे सासे डक्टरेटखौ मानो आब्रुथि गैयै फेसबुकआव नाम लिरजा होनो सासे डक्टरेट मानसिखौ सासे डक्टरेट बिमुं मोननाय मानसिखौ आङो फेसबुकआव मानो गाज्रि नाम लिरजा होनो बे जानला मानला उन्दै गथ'फोरदो माने ओंथि गैयै आब्रुथि गैयै बानाय सासे डक्टरेट दिनै बरमा कलेजनि स्टुडेन्टफोरा मोनथिगोन 3 बोसोर बरमा कलेजाव 8,000 टाकायाव मावनाय मानसि बेसेबां खस्थ' रुम भारा थोआ थेवब्लाबो गावनि माने माबाखौ लानानै फैसायानो मिलाया खायसेबो सोरबा दखना बायनो 8,000 रुम भारा जानाय 3 बोसोर मावदों न'आव रावबो गैया बेनि काहानि गैया न'आव रावबो गैया बेखौ उनाव गावनो खोन्थादो बेखौ सोर फेदेरनाय मालानि समाव बेनि बिमा बिफाया मा जालांनाय सब काहानि दङ बेहा जोबोद दुखु गोनां बेनि काहानिया बेफोरबायदि काहानिनि गेजेरजोंबो बियो दिनै डक्टरेट लानानै दिनै गावनि आथिङाव गसंबाय माने आं बायदि मानसिया बेनि थाखाय जेबो नङामोन आरो आं लाक्कि फिल खालामो आं सासे डक्टरेट मानसिखौ माबायदि लोगो मोनखो आं मा मोजां खामानि मावखो जों सानैखौ बोरै गोरोबहोलायखो आंनि थाखाय बेनो बिराद सासे डक्टरेट मानसिखौ आंनि न'आव लाबोना होनो हादों टपिकआ जाहैबाय माने जा पwilao बसुमतारी आरोना बर' फिल्म गायोमोन ओमफ्राय आरो असमियावबो गायोमोन आरोना नोंथांमोना माने रुंसारि जालांबाय बिथाङाबो माने गोजौआव आलो गोजोनै जायगा मोनहैथोंसै बेखौ बोर बिना होनाय जाबाय आरोना नोंथांमोना भिडिअ मोजां मोनब्ला लाइक खालामना शेयार खालाम साबसक्राइब खालामदो आरो फेसबुकनिफ्राय नायनोबा फल' खालामना लादो